गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि गिबि खौराङाव दं। फैगौ दुर्गा फुजाखौ लानानै आसाम सरकारा मोनसे मोजां खौरां फोसावनानै होदों। आसामनि गासै 6,953 दुर्गा फुजा खुंथाय आफादनो आसाम सरकारा 10,000 रांनि अनसुंथाइ होगोन होननानै फोसावना होदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जेंनाखौ लानानै क'क्राझारनि प्रेस क्लाबाव एबसुआ खौरांगिरि मेल लादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव 16 अक्ट'बरनिफ्राय 18 अक्ट'बरनि गेजेराव नाग एबा नेशनेल एसेसमेन्ट एन्ड एक्रिडेशन काउन्सिलआ फैनो गोनांमोन। नाथाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नागआ फैयाखिसै। बेवहाय सोरनिबा खैसार थानो हागौ, जायनि थाखाय थिखानाय सम होसेयावबो नागनि टीमआ फैयाखिसै होननानै एबसुआ फोरमायदों। फारसेथिं माब्ला फैनाय जागोन बेनि थि नटिफिकेसन गैया। भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंहखौ बिबाननिफ्राय बोख्लायनांगौनि थाखाय 20 अक्ट'बराव सावरायनाया जेबो फिथाइ थायाब्ला एबसुआ गोख्रोङै सावरायफिनगोन। लोगोसे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव नागनि टीमआ थाबैनो फैनायखौ एबसुआ लुगैयो होननानै फोरमायदों। हाग्रामा महिलारी बिथाङा 17 बोसोर खुंथाय गोहोआव थानाय समाव 3,000 कौटि रां दाहार खालामनानै गालांदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों बुंथिदों दि बिपिएफ हानजाया 17 बोसोर खुंथाय खुंनाय समाव हाग्रामा महिलारीआ बिटिसि सरकारनिफ्राय गासै 3,000 कौटि रां दाहार खालामनानै गालांदों। बे रां दाहार खालामनायखौ दायो बिटिआर सरकारा रुजुननानै लालांगासिनो आरो बेनि थाखायनो माखासे खामानिफोरखौ बिटिआर सरकारा दिनैसिमबो मावफुंनो हायाखै होननानै रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायना होदों। थांनाय 17 बोसोराव रायजो राजाफोरा बिपिएफ हानजाखौ गियोमोन आरो बिपिएफ हानजाखौ गिनानै रायजो राजाफोरा बिपिएफनो भट होयोमोन। नाथाय बे समाव इउपिपिएल सरकार फैनायनि उनाव रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोनो भट होला। लोगोसे दायो बिटिआरआव गोजोन फैबाय, बेनिखायनो रायजो राजाफोरा इउपिपिएल दोलोनो भट होगोन होननानै रनजित बसुमतारी बिथाङा बुंथिनानै होदों। उदालगुरि जिल्ला रौतानि थागिबि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलनि बिगोमा डक्टर महेश्वर ब्रह्मआ मोनसे बाखनायजाथाव खामानि मावदों। सा 10 टिबि बेरामाव गोग्लैनाय बेरामि सुबुंफोरनो डक्टर महेश्वर ब्रह्म बिथाङा जाग्रा आदार राननानै होदों। उदालगुरि जिल्ला खुंथाय आरो उदालगुरि जिल्ला सावस्रि बिफाना डक्टर महेश्वर ब्रह्म बिथांखौ खावलायनाय बायदियै अरां आरो रौता ओनसोलनि सा 10 टिबि बेरामिफोरनो जाग्रा मुवाफोरखौ राननानै होयो। प्रधान मन्त्रि टिबि मुक्त भारत अभियाननि गेजेरजों हादराव टिबि बेरामिफोरखौ खमायनानै गैया खालामनायनि बिथांखिजों रौतानि थागिबि डक्टर महेश्वर ब्रह्म बिथाङाबो बाहागो लानानै सा 10 टिबि बेरामिफोरनो 6 दानहालागै दानफायाव जाग्रा मुवा, सि-जोम आरो बायदि बायदिफोरखौ होबाय थानाय जागोन होननानै डक्टर महेश्वर ब्रह्म बिथाङा मिथिहोदों। फैबाय थानाय फुजा मेलानि थाखाय आसाम पुलिस बिफाना मोनसे गोनांथार खौरां फोसावनानै होदों। फैबाय थानाय फुजा मेलायाव बिमा-बिफा आरो जोथोनगिरि नखरनि सोद्रोमाफोरा उन्दै एबा खुदिया गथ'खौ लांफायोब्ला गथ'नि गस्ला लंपेन्टआव जोथोनगिरिनि थं आरो मबाइल नाम्बारखौ लिरनानै सोना होनो बिथोन होदों। जाहाथे हरखाब गथ'आ आलाय-सिलाय गोमायोब्ला थाबैनो पुलिस बिफाना जोथोनगिरिनि नखरनो गथायनानै होनो हायो। अरुनदय आस'निखौ लानानै सांग्रां जानो गोनां। रायजो सरकारनि अरुनदय आस'नि फोसावनायनि उनाव रायजोनि गोबां गलाफोराव अरुनदय आस'निनि नंखाय फर्म मोननो हादों। नलबारियाव अरुनदय आस'निनि नंखाय फर्म फानग्रा गलाखौ पुलिसआ बन्द' खालामनानै होदों। बेनिखायनो बयबो सांग्रां जानाया जोबोरैनो गोनां। अरुनदय आस'निनि नंखाय फर्म फानग्रा गलाखौ बन्द' खालामनायजों लोगोसे कम्पिउटार, लेपटप, प्रिन्टार बायदिखौ पुलिसआ बोखांनो हादों। बेनिखायनो नोंथांमोना सरकारनि फोसावनाय नेमखान्थिखौ नोजोर होनानै अरुनदय आस'निखौ एप्लाइ खालामनाया जोबोरैनो गोनां। मानोना सरकारा कम्पिउटारनि गलाफोराव अरुनदय आस'निनि फर्मखौ फान्नायनि गनायथि होआखै। इजराइल आरो पेलेस्टाइननि दावहाखौ लानानै मोनसे गेदेर खौरां। इजराइलखौ गाजानिफ्राय हामास उदखारि हानजाफोरा रकेटजों फिन आरोबाव गाग्लोबफिनदों। जेराव इजराइलखौ आमेरिका आरो भारत हादरा मदद होबाय थादोंमोन आरो गाजानि हामास उदखारिफोरखौ फोजोबस्रांगासिनो दं। नाथाय गाजायाव हामास उदखारिफोरा जाखिनि थांनानै दं, बिसोरो बमा बायदि बायदिजों इजराइलखौ गाग्लोबफिनदों। इजराइल आरो हामासनि दावहाया दिनैसिम 12 सानाव आगान होबाय आरो बे 12 सानसिमाव इजराइल आरो हामासनि गोबां सुबुंफोरजों लोगोसे उदखारिफोरनि जिउ खहा जाबाय। बेनि उनाव गाजानिफ्राय हामास उदखारिफोरा फिन आरोबाव इजराइलनि गाहाय गाहाय टाउनफोराव रकेटजों गाग्लोबफिनदों होननानै मिथिनो मोन्दों। गाजानिफ्राय मोनथाम उदखारि हानजाफोरा खौसे जानानै इजराइलखौ थाद'नाय गैयै गाग्लोबफिननायनि खौरांखौ मोननो हादों।
थांनाय साननैसो सिगां बिसावरायग्रा बिथाङा बारग' एनडिएफबिफोरनि थाखाय फोरमान बिलाइ होनायखौ फोसावनानै होनायनि उनाव माखासे गोख्रों अजदआ सिखांदों। बे फोरमान बिलाइ राननायाव बिथांमोना साफायाव एबा गांसे फोरमान बिलाइयाव 500 रां लादों। लोगोसे बे रांखौ बारग' एनडिएफबि बिथांमोननिफ्रायल' रां लानानै होआखै, माखासे बारग' एनडिएफबि नङै सेंग्राफोरनिफ्रायबो साफायाव 500 रां लानानै बे फोरमान बिलाइखौ रानदों होननानै अजद थिखांदों। गासै 25,000 लाइमोनफोरनो बे फोरमान बिलाइखौ रानगोन होननानै मिथिहोबावदों। नाथाय बारग' एनडिएफबि हिसाबै 25,000 सोद्रोमाफोर गैया। गासै आफादफोरखौ जयै खालामोब्ला बारग' एनडिएफबिफोरखौ 4,000सो हमना लानो हायो होननानै मिथिहोदों। अब्ला सोरखौ लानानै बिथांमोना 25,000 बारग' एनडिएफबिफोरनो फोरमान बिलाइखौ होनो थांखि लादों बेखौ सोंथि खालामदों। आरो बिथांमोना साफायाव 500 रां लानानै बै रांफोरखौ बिथांमोना मा खालामनो थांखि लादों आरो बे फोरमान बिलाइयाव बिसावरायग्रा बिथांखौ प्रेसिडेन्ट अफ फर्म एनडिएफबि होननानै नुनो मोनदों। लोगोसे बै फोरमान बिलाइखौ नंगुबै बारग' एनडिएफबिफोरनो पुलिस मिलिटारि साख्रिनि थाखाय जायहा फोरमान बिलाइ गैया, बे फोरमान बिलाइ गैयैफोरनि थाखाय बेखौ होनो नागिरदोंब्ला बेखौ अल एनडिएफबिनि जायफोर प्रेसिडेन्ट बिसोरनि सिगनेचार थानांगौमोन होननानै अजद दैखांदों। बेवहाय बिसावरायग्रा बिथाङा अल एनडिएफबिनि प्रेसिडेन्ट नङैखाय बिथाङा प्रेसिडेन्ट अफ फर्म एनडिएफबि लिरनो हाया होननानै गोख्रों अजद दैखांदों। बे फोरमान बिलाइनि मुङाव मानो रां लादों आरो बिथांमोना एनडिएफबि नङैफोरनोबो मानो एनडिएफबिनि फोरमान बिलाइ होनानै मा खालामनो नागिरदों बेखौ सोंथि खालामदों। मणिपुराव जानाय हिंसायारि जाथाया दासिमबो सुग्लायनायनि लामायाव फैयाखै। सम सम दासिमबो मणिपुराव गिख्रंथाव जाथाया सोमजिबाय थायो। मणिपुरनि बे हिंसायारि जाथायाव गोबां सुबुंफोरा न'-बां सावजानायजों लोगोसे गोबां सुबुंनि जिउ खहा जाबाय। मणिपुरनि बे हिंसायारि जाथायखौ नोजोर होनानै मणिपुर सरकारा फैगौ 21 अक्ट'बरसिम इन्टारनेटखौ बन्द' खालामनानै होदों। कंग्रेस दोलोआ आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ चेलेन्ज होदों। हिमन्त बिश्व शर्मानि आस'ननिफ्रायबो देरसिन आस'नि फोसावनानै होदों कंग्रेस दोलोआ। जुदि कंग्रेस दोलोआ खुंथाय गोहोआव फैयोब्ला अरुणोदय आस'निनिख्रुइबो देरसिन आस'नि फोसावनानै होदों। आइजोफोरा मोनफ्रोमबो दाननि 9 अक्ट'आव 2,500 रां मोननो हागोन। मोनफ्रोमबो नखरफोरा 200 इउनिटनि मोब्लिब फ्रियावनो मोननो हागोन आरो 500 राङावनो संग्रा गेस सिलिन्डारखौ मोननो हागोन होननानै कंग्रेस दोलोआ फोसावनानै होदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।